जिब जुनारफोरनि गेजेराव सुबुं माहारिनि न' फिसिजाग्रा होननानै बुङोब्ला सैमा। नंगौ, गुबुन गुबुन जिब जुनारफोरनि गेजेराव सैमाया जाथोसे सुबुंनि न'आव फिसिजाग्रा। सैमाखौ बांसिन सुबुंफोरानो फिसिनो न'आव लाखिनो मोजां मोनो। बेबायदिनो सासे सुबुङा सैमा फिसिनायाव बाहायदों कौटि कौटि रां। बेंगालरनि सतीश मुंनि सासे सुबुङा सैमा फिसिनायाव बाहायदों 20 कौटि रां। जाथोसे सैमा बिलाथिखौ सतीशआ 1 कौटि 2 कौटि नङा गासै 20 कौटि रांजों बायनानै लाबोदों। मिथिनाय बादिब्ला हायद्राबादनि सासे सुबुंनिफ्राय सतीशआ जाथोसे सोमोनांथाव सैमाखौ बायो आरो बे सैमानि मुङा केटबम हाइडर। मख'नो गोनांदि सतीशआ बेनि सिगांबो 2016 मायथाइयाव 1 कौटि रांजों करियान मिस्टिक जाथोनि सैमाखौ बायखांबाय। बे सैमाखौ सतीशआ गंसे बिरखंजों गावनि न'आव लानानै फैदोंमोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।